चिरां जिल्लानि एबसु मावख'आव CCTROआ 30था आफादफोरखौ लानानै जर'खायै सावरायमेल। दिनै चिरां जिल्ला एबसुनि मावख'आव CCTROआ गासै 30था आफादफोरखौ लानानै जर'खा सावरायमेलाव थांखि लायोदि बिटिआर हालामाव गासै हारि माहारिजों बिदा फंबाय बादि खौसेथियै रायजो जानो थाखाय आरो हारि माहारिया जौगानो थाखाय खामानि मावगोन। बिटिआर ओनसोलाव सोलोंथाइनि बिथिङाव जौगाखांनो हायै हारिफोरनि थाखाय सोलोंथाइ जौगाखांनाय, गासै हारिनि सानस्रि आरो सानथौखौ लानानै बिटिआरनि मोनबा जिल्लायाव फरायसा फरायसुलिफोरनि सोलोंथाइनि जौगानायनि थाखाय सावरायमेल लानाय जागोन। टेट उथ्रिसार जानायफोरखौ बिटिआर सोरखारा साख्रियाव थिसननाय आरो 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रि फाथिनांगौ। बिटिआर हालामाव गासै हारिनो हानि मोनथाय होनाय, ट्राइबेलफोरनि हानि रैखाथि होनाय। कोअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशन बिटिआरनि गासै 30 फरायसा आफाद माहारियारि आफादनि गुबुन गुबुन माने माहारियारि गौथुमफोरनि मोनसे जोंहा कोअर्डिनेशन दङ आरो बियो दिनै मोनसे जोङो चिरां जिल्ला एबसुनि मावखुलियाव जों मेल जिरायो। माखासे उसुबिदानि थाखाय जोङो गेजेराव मेल जिरायनो हायाखैमोन आरो दिनै जोंनि जि सावरायनाय बे सावरायनायाव गासिबो आफादफ्रा बाहागो लादों। गुबैयै बिटिआर ओनसोलाव गोजोन गायसननांगौनि थाखाय सान्थि परिबेश लाबोनांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावनांगौ दङ आरो दिनै सान्थि सुक्तिनि उनाव जिखिनि थासारि फैबाय बेखौ जों जेब्लाबो बरायदों आरो बिनि थाखाय गासै हारि माहारिनि गेजेराव खौसेथियै खुनु गोरोन्थि भुल बुजाबुजि गैयाबासिनो जोङो बिदा फंबाय बायदि बे ओनसोलाव रायजो जानायनि थाखाय आरो हारि माहारिया जौगानांगौनि थाखाय हाबा मावलांनायनि थाखाय जों थांखि आजावो। नैथिया जाहैबाय जे सोलोंथाइ बिथिङाव जिखिनि गोग्लैसोनाय ओनसोल दङ गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गेजेराव जोङो मोनसे इउनाइटेडलि गासैखौबो लाजोबनानै बिदा फंबायनि मोनसे फिलिंस आरो सान्थौखौ जोङो नोजोर लाखिनानै फरायसा फरायसुलिनि जौगानायनि थाखाय इडुकेसननि सायाव जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनसे मोनसे जयेन्टलि हाबाफारि लानायनि थाखाय जोङो दिनै बे बाथ्राखौ सावरायो आरो CCBTRO अर्गेनाइजेशननि प्लेटफर्माव माखासे जोंहा थांखि दंबावोमोन आरो थांनाय समाव बिटिआर काउन्सिल सरकारा माखासे कमिटमेन्ट होनाय दङमोन। दा बे कमिटमेन्ट बायदियै दिनै टेट एपइन्टमेन्ट बेखौ थिसननायनि थाखाय जोङो दाबि दैखांदों आरो CSB दानानै 3rd ग्रेड आरो 4th ग्रेड एपइन्टमेन्टनि थाखाय दिनै जोङो बेयाव रिजलिउसन लादों, जोङो आपिल खालामदों। लोगोसेयैनो बेयाव हा हुखौ लानानै गोबां दावराव जायो आरो बे दावराव जानाय माने बिथिंखौ लानानै जों गुवारै आरो गोथौयै सावरायदों आरो क्लियारलि जोङो बेयाव बे बाथ्राफोरखौ जोङो बयखौबो जों आपिल खालामदों जे बेलेन्ड ब्लकनि हा जेरैबायदि ट्राइबेलनि राइट्सनि बाथ्रा बेयो माने बेबायदिनो माने इनटेक्ट थागोन। लोगोसेनो प्रटेक्टेड क्लास बिथांमोनाबो बेयाव मर्यादा मोनगोन आरो लोगोसे 2003नि माने सुक्ति बायदि जिखिनि बेयाव बनाफाइड सिटिजेन दङ बे बनाफाइड सिटिजेन बायदि बिथांमोनाबो मर्यादा मोनगोन। बे बाथ्राफोरखौ जोङो गुवारै आरो गोथौयै जाहाथे हारि माहारिनि गेजेराव बे माने एभिक्सनखौ लानानै उमुखखौ लानानै जाहाथे मिसआन्डारस्टेन्डिं जाया बे बाथ्राखौ दिनै गुवार आरो गोथौयै सावरायो आरो बेखौ जोङो डिसिसनबो लायो। दा बेखायनो नैबे APSCआव बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय सिभिल सार्भिस माने कम्पिटिटिभ जि मेन्स एग्जामाव जिखिनि क्वालिफाइ जाबाय बिथांमोनखौ CCBTRO अर्गेनाइजेशननिफ्राय दिनै बरायनाय जादों आरो जोङो खावलायदों जे मेन्स माने भाइभायाव बा अरेल इन्टारभिउ बिथांमोना जाहाथे क्वालिफाइ जायो। सुपार 50 बड'फानि जि काउन्सिला लादों बेखौबो जोङो बरायदों आरो बिथांमोना जाहाथे फाइनेलि माने देरहानानै फैयो बा बिथांमोना माने फाइनाल रिजाल्टआव फैयो। दा बेबायदि माखासे बिथिंफोरखौ लानानै जोङो दिनै गुवार आरो गोथौयै सावरायबाय। मिजिंथिदों दिनैनि सावरायनायनि उनाव जिखिनि हाबाफारिफोर लादों जिहेथु बे अर्गेनाइजेसना 3 बोसोर जाबाय आरो गोबां माखासे हाबाफारि लानानै जों खामानि मावबाय थादों। थारैनो जोंनि गेजेराव जे मोनसे आन्डारस्टेन्डिं बे आरोबाव मजबुत जागोन बेखौ लानानै जोङो माने आसाबादि आरो जोङो बिसाखि। गोजोन्थों।